खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि Ssfamily YouTube चेनेलाव बयखौबो फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ सिगांनि बायदिनो नायफिनबाय थागोन अनसायलांबाय थागोन आंनि चेनेलखौ आं भिडिअ होयिया बिराद गोबाव जाबायमोन आं दा बोराय फैनायखाय भिडिअखौ रेगुलार होबाय थासिगोन नोंथांमोनहा सिगांनि बायदिनो आंनि भिडिअखौ नायलांबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय जोङो दा बाजाराव थांनो नागिरदों बोरायजों आंजों नायलांबाय थादो आं बाजार सफैग्रो मोना खुसेर बिदै नुनायखाय बोरायजों आंजों लोंनो नागिरबाय आरो স্কুল কলেজ কলকারখানায় যাবেন অফিস যাবেন আপনি ব্যবসা ক্ষেত্রে যাবেন আপনার বাড়িতে আপনি বসে কাজ করবেন 10 থেকে 15 মিনিট আপনি ओमफ्राय आङो नैबेयाव मा होनो सान्द्रि संग्राय दारहानि दरजा ओमफ्राय बिदिनो दन मा बिदि फाननाय नुनायखाय आङो मा होनो भिडिअ बानायबाय आरोना आं आराम नुथारदोंमोन एसे देखायबाय आं खानसे ओमफ्राय नैबाव जोङो खासि मोनसेनि Oh, Ali kan? Ali. Terima kasih. नोंलाय न'नि होखागोन मालायनिबाबो न'नि मालायनि लाबोदों न'नि जालाय बेफारि जाबाय नामा नोंबो दाना दा न'नि फान गथ'फ्रा गासिबो दा जोङो नै न'आव सफैबाय ओमफ्राय बोराया जिरगासिनो बेखौ जानो दालिमखौ बियो बोराया लाबोफानायमोन आरो गाव लाबोफादोंमोन ओमफ्राय थाइसेल'मोन दालिमाबो गाव जानो होनायखौ जायालासिनो लाबोदोंमोन आरो जानो बायनो गाव बेखायनो आंनो जिरनानै होगासिनो ओमफ्राय लोगोफोर बेखौ आं फुङावनो खेबदोंमोन बे जाहैबाय सेफालि बिबार बियो बिराद गोथाव दे बाथोनबो ओमफ्राय अनला ओंख्रिबो जानो बिराद गोथाव ओमफ्रायो मोनासि बे बिलिफाङा बिराद गोथाव मोदोमो बियो जोंनि लामायाव दं आरो बे सेफालि बिबारा ओमफ्राय नै बोराय आंना जाबायब्रा माबा डाइनिंआव माबा होनो लाबोदों आरो गाव लाबोदों नै बिदियासो थोआहां ओमफ्राय बेखौनो होनाय नायगासिनो ओमफ्राय जायानो ओरैनो दोननांबाय आरो गाजोलजोंबोथ' दोनो हायाना बेखौ ओमफ्राय ब्लेड टिप होदोंमोन ओमफ्राय जाया आरो
आं मोनायावनो ओंखारखादोंमोन ओमफ्राय हुदा जायो होननानै आं थाबाय थादोंना बोराया दसे फुङावनो सफैदोंमोन नालाय बोराया बे दाख्लैनिनोमोन आरो बोराय फैखालिनिमोन ओमफ्राय आं ओरैनो होफाबाय बोराया फुङावनो सफैदोंमोन नालाय ओंखायनो बोराया एक्सारसाइस खालामफैबाय आरो गाव दसे ओरैनो होननानै बानायनो होननानै ओइ माथो मेंखो रामदेब बाबानि नामा थाङामोन बिदिनो मिथिनो मानो ओरैनिफ्राय थाङामोन खालामै दा नै